नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ लाइक और साबस्क्राइब खालामना हो किन्तु सानैनावबो दङ बिनिफ्राय बांसिन एसे बांसिन प्रिटिनाव दङ आरो एमजिनावहाय एसे खम आरो प्रिटिनाव बांसिन दाया सानैनाव दं दाया किन्तु होखाबाय आङो प्रिटिनि बुंनायखौ आरो दिनै होगोन एमजिनिखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय भिडिअ क्लिपखौहाय बिराद दुखु जायो नाथाय बे दुखुखौ आं बिमा बिफानोबो खिथानो हाया रावनोबो खिथानो हाया नाथाय दुखु मोनदों दिनै नैबे भिडिअखौ लाबोनो आं गोनां जादों नोंखौ गोबां मानसिया मिनिगोन पार्सनेल प्रब्लेमखौ होनानै लाब गैया नाथाय प्रिटि नों जेरैबायदि खाट खालामनानै भिडिअ बानायोना आं बिदि बानायनाय नङा बुंलांजोबगोन आं सैथोआ सैथो नंखाय बुंनाय नङा हाबा जादों सानैजों मोजां मोनलायनानै रावनावबो सोङाखै नंगौ जोंनि केथलिक धोरोमावहाय सादि ट्रेनिं लायाबा हाबा मोना आरो आंनि बिमा बिफा बा सोरबायाबा आयेन बारसिनानै हाबा होनो हाया रायजोनि समाजनि नेम बायदि बयनिबो जिखुनु धोरोमनियावनो समाजनि मोनसे नेम थायो धोरोमनि नेम जायनि थाखाय नोंसोर नेनो हायियाव नोंखौ आं बिमा बिफाजोंबो गाज्रि मोनलायनानै थानाय बायदि जादोंमोन मोनसे समाव नाथाय नों बुङो आंनि बिमा बिफाखौ आंनि बिमा बिफाजों सोलिखायामोन दासो अनफ्लादोंनो गारखासिगौमोन आंसो बुजायदों मादों बिदि नङा खोथाया नों दुखु मोननानै थादों बिमा बिफानो सोरबा एरनानै हरदों नोंखौ आस्थामसो खालायनायमोन मामोन आरो सैथोखाबो जायनि थाखाय गाज्रि मोननानै थादोंमोन बिसोरो नाथाय बिसोर पारमानेन्ट गाज्रि मोननानै थायाखै नोंगौ लेखा फरा रोङा मबाइलखौनो थुनो रोङा जोंनि बाबाया लायाबो बियो बिसोर बायदि दुखु मोननानै थादों सोरजोंबा आस्थामसो खालायनाय मानाय बिदि हिनजावखौसो मोनहैबाय नामा फिसाया बिदि सानदों जानांगौ बिसोरबो आंबो दुखु मोनदों आंनि बिमा बिफाया जे रायलायनो फैयासै मायासै आरो बिसोरबो समाजनि नेमखौ बारसिनो हाया दा सादि ट्रेनिंआबो जोंना ट्रेनिं लायाबा जों हाबा मोना जायनि थाखाय उफाय गैयियाव आङो बिमायाबो जिहेतु पास्टर बुंबाय नोंसोर कर्ट मेरेजल' लानानै थायोब्ला ससियेल मेरेज होआब्ला गोबां लासिं सिं जागोन समाजाव जायनि थाखाय गावसिनाव थाइसे फैसा गैया होननानै सारेन्डार जाग्रोखाबाय अब्लाबो आं बुंदों दे अब्लालाय नोंसिनि सनमानखौल' बासिनो सैथोआ सैथोलाय प्रिटि थगायफैनाङा बेखौबो हाबाखौ आंनो खुंजोबदों होनो आं नोंगौ नोंसोरबो सापर्ट होदों बेदराव अमा बेदर नोंसिनि न'खरनि मानसिफोर अमा हरदों नाथाय ए टु जेड पेन्डेलनिफ्राय लानानै गासैबो खरस बोरमानिफ्राय लानानै बेदर जानाय लोंनाय आं बुंनो दरखार गैयामोन बेखौ आंबो हाबा खालामदों आंनि मान सन्मान गारजोबनानै आंनि थाखा गारजोबनानै जोंनाव सम बायदि नेयालासिनो हाबा मोनग्रोयैखाय नोंसिनि गोसो बायदि नोंसिनि गामियाव पार्टि होदों अब्ला बे समाव गथ'आ दंखायोमोन उदैयाव दंखायोमोन नाथाय बे नङा दे जोंनि केथलिक धोरोमा जोंनि बिमा बिफाया नोंखौ एक्सेप्ट खालामा नाङामोन नोंगौ फार्स्टआव दुखु मोनदों बिसोरो बेलेगजों रिं सेरेमनि बायदि जाखादों मादों होननानै खोनानाय उनाव अनफिनदों नाथाय नोङो बिमा बिफानिफ्राय आंखौ डाइरेक्ट आं प्रुफल' बुङा संसार जानो ना जाला बेफोरबायदि मेसेज नोंनिफ्राय दिनै गोबां दुखु मोनो नोंगौ नों बुंदोंना आं नोंखौ सोबादों बुथारनो नागिरदों माबादोंनो बिमा बिफाखौ बुनो नागिरोनो आं बुंलांगोन बे भिडिअजों नायजोबोबा बुजिगोन नों आंखौ ससियेल मिडियायाव बरबाद खालामनो नागिरदोंना जबलेस जब गैयिखाय गावहा जब दंखाय जेबो नङा आंनि देरसिन दाया बेनो आं नोंजों थाहैफानो हायाखै पारमानेन्ट थांलाय फैलाय खालामो आरो आसामाव फैयाबानो आंना किसुमान बुहुत खामानियानो जाया दाबो न' लुदों हाबाया जाबाय थांबाय हाबानि हरावनो नोंनि बिमानैयाबो गोसोआव दंबा नोंसिनावबो हाबा जाहैफिनगोन नामा होननानै सोंदों हाबानि हरखालि अब्ला औ जाहैफिननांगोन समाजनि नेम बायदिथ' आजावगोन बुंनायाव नों फाग्लि बायदि जानानै दुब्लि बारियाव थांदों लायफिनलायनांदों नोंखौ नोंनि बिमानैयाबो थगायाबा बुंनो हागोन आं सिरि थानांदों आंनि मोनसेबो खोथा सलिया नोंजों थाफादों आं आसामाव फैजानो बायो नोङो होमबाबो आं जबरदस्ति फैया ना खामानियानो बाव ओरै ओजोंबो थाबाबो आंहा इनकामबो जाया दा बेयाव मा नोङो आंहा इनकाम जायाबाबो दाय
साख्रियाव लाखायसो लाफैदों आंनि साख्रिजों जादों आसामाव फैबाबो दाय जायनि थाखाय आं दख'ना बिजनेस खालामदोंमोन नोंबो एडभार्टाइज होफादों जेब्ला फैसा बुरजा फैनाय नुबाय बिमाया मा खालामफैबाय दख'नाया नोंनिया नोंनि आंनिया आंनि जायनि थाखाय आं हगारना होदों दे होबालाय नोंसोरनो खालामदो दख'ना बिजनेसखौ दिनैनि दिनाव दख'ना बिजनेसा थैबाय मा जाखो खिन्थु नोंनि आंनि साना नामा आं बे कल रेकर्डखौ लास्ट खालामनो होगोन बेनो लास्ट भिडिअ बे जाहैबाय बे मोदैया ओरैनो थांनाय नङा आंखौ सोंना बिमा बिफाखौ नांगौना जोंखौ नांगौ खदाव लिरनो होलायो आंखौ आंनि बिमा बिफानि थाखायनो आं बोरै गाननो आंनि बिमा बिफाखौलाय आं सासेल' फिसा दं नोंखौ बुदों होनोना गोदोना सेथेदों मानसिफोरनो खिथालाबायो आं सैथोखौ बुंलांगोन सैथोआ सैथो आंनावनो नांगोन दिनै आं मा खिथाहरफिननो जायो लिडारफोर फन फैयो नोंसिनि बे न'खरनि मेटारफोरखौ बिदि ससियेल मिडियाआव होनाङा आंबो बुजिगौ होनाङा नाथाय आं मा खालामनो जों ससियेल मिडियाआवनो ओंखारबाय थाग्रा आंनि हिनजावनि आंहा साख्रि गैया दा बेखौबो बरबाद खालामा होननायदों खालाम गाज्रि बुंजाबाय थायोब्ला निस्सय हिनजावफोरनि खोथाया बांसिन सोलियो गाज्रि नुखागोन जों बायदिखौ मिनिगोन दा गोबाङा हेटार्सफ्राथ' हेटार्सफोरखासै आंनि बिब'नो आं हुइल चेयार बायना हरदोंमोन थैयैनि सिगां बेखौबो न'खरनि मानसिखौल' नायो होननानै आंनाव डाइभर्स बिखांबाय थैयैनि सिगां आंनि आनैनि फिसालाया आंखौ बुंहरदों आबौआ सानब्रै सानबा जाबाय ओंखाम जायैया नायोबा नायफै गैयैनि थाखाय आंनि बिमा बिफाया आंखौ लाफानो मोनाखै उन्दैनिफ्राय बिबै बिबौजों आं देरदों मोजां फरायथों स्कुल सुबिदा गोनां होननानै बिबै बिबौजों दोनदों बिसोर आंखौ फेदेरबोदों ओंखायनो आं आबौ थैनाय सिगां आं नायदों थाग्लायसारखौ लांफादों आं थाग्लायसाराबो मिथिगोन बुंनो रोंगोन जेब्ला आं आबौखौ नायनानै फैयो आंनाव डाइभर्स बिहरदों गावबो प्रेगनेन्टमोन अब्लाबो आं थांदों आबौखौ नायनो थैनोसै अबस्थायाव नाथाय गावनि न'खरनि मानसिखौल' नायो होननानै आंनाव डाइभर्स बिदों बेफोर दुखुखौ आं लाखुमानानै दिनैसिम बुङाखै होननानै बुंबाय आं आंनि न'खरनिखौल' नायग्राबा नोंनि बिफाया प्रेसार जानानै गोलैलायनानै थाबा हरनि 3टा 4टा गाहामाव नोंसिनाव थाङा जागौ नोंसोरखौ लानानै गारिजों हाबानि उनाव नोंनि नामावनो खुसि खुसि बे गारिखौ बायनानै होदां बेखौबो आंनि नामाव आं लिरफिननो गोनां जाबाय नोंनि आखलनि थाखाय फिसाखौबो जोनोमनि सिगांनो गारनो थांदोंमोन डक्टरा दिनैसिम साखि होनो हागोन डक्टरजों नोङो लायाबाबो गिनो गोनां जायो मोनफिनगोन मोनफिनानैसो नों लादों गाबै गाबै बेबायदि आं बुंनो गोसो गैयामोन आंनि गोरोन्थि मानो गोरोन्थि होनोबा नोंखौ आं मिथियासै लाबाय आं दुखु नों लादों होनो आं नोंखौ फार्स्ट टाइम सोमादों नोंखौ बिबौ थैआंनाव नायनायावनो आंखौ डाइभर्स बिदों मादों बिनिफ्राय थांफिनो नों मबाइल देखायदों होनो थाग्लायसारखौ आं मोनायाव दोननानै डाइरेक्ट बेंगल थांदों आं दुखुजों ओंखाम जाया लोङा थादों मोनायाव जिरायबाय थादों आं बिसिनायाव डाइभर्स बिजाबाय थानायनि फैनांला होननायनि ओमफ्राय हिनजावखौ बिसिना गरम खालामबाल' नांगौ माबा माबि होनबाय आं थानो हायिनि हिनजावखौ बुवा होननानै प्रमिस लादोंमोन आं थानो हायो आं नोंनि मबाइलखौ देख्रुबदों टेबोलनिफ्राय खननानै खुबैख्रुबदों आंखौ केस होनो थांनो नागिरदों नोंसोर ओमफ्राय बिनि फैसाखौबो नों लाफिनजोबखाबाय बिनिफ्राय आं दुखु जानानै
नोंसोर बखिबाय थानायाव आं नांलायबाय थानो बायो जेराव नांलायो आं थाया फैनानै थाफैदों आं गोदाव सोराव लोगोफोरनाव जेब्लासिम नों लिंहरफिना नों आंखौ बुङो गारनानै थाफैयो होननानै ओमफ्राय बिनि उनाव आं हाला फैदों गथ' डेलिभारि जानायावबो आं डेलिभारिखौ आंनो पेमेन्ट खालामजोबदों नों थगायनो रोङाबा बुंनानै लागोन नोङो आंनिनो फिसा आंहा जेबो साननाय गैया बाव लाख थाखा थांदोंबाबो बिनि उनाव जेब्ला आं क'क्राझार हाला फैखाङो आंनि बिमा बिफायाबो आंजों सम समबाबो रायलायो दुखुजोंनो बिसोरो मोनसे जायगानि हाखौ फानजोबनानै गोदाव सोराव उदालगुरियावनो थाफैफिनदों बिसिनाव थायोमोन बागान बायदिसिना बानायबायमोन बिनि उनावहाय जेब्ला आं हा लानानै थांफिनो नोंनि जायगायाव बेंगलाव हाबैखांनां क'क्राझाराव गावनि नामावबो नों हा लानो गरम जादों जेब्ला आं बुंदोंमोन आंनि मामि बाबाखौ हा नेटावथ' दोनफैनोसै नामा रावबो गैला बिमा बिफाखौ दोनफैनोसै हा लादों नों बुंदों नों थगायाबा इसोरनिखौ जों लाग्राबा बुंगोन नोंनि बिफाया बुंदों हिनजावनाव सोंग्रोनांगौ गासैबो डिसिसनखौ आं मानो सोंलायनो नांगौ आंनि मामा बाबाखौबो लाबोनानै दोनफैनायाव आं बावबो बिराद दुखु मोनदों फार्स्ट टाइम बुनायाव बिदिनो जादों आंखौ फार्स्ट टाइम सोमादों नायाव जेब्ला नोंबो गावनि नामाव हा नांगौ होननानै फैयो क'क्राझार थांग्रोलायदों नों आं भिडिअ बानायदों सालाकाटि स्टेशनसिम लायदों आं जेब्ला फैखाङो नोंनाव फैसाया गैजोबा हानि थाखाय होनो आंहा नोंनि आंनि साननाय गैया आंनिनो हिनजाव जोंनिनो हा जागोन आरो नों बिगासे लाबोनायाव आंबो फैसा होफादों लिरनायनिफ्राय लानानै नांदेरगौ फैसा आं होजोबदों नों मबाइल देख्रेबनायनि नामावहाय जे फैसामोन बेखौ बिफिनदोंमोन दा बाव नोङो दे दानबाय होनलायनानै होदों बिनि उनावहाय जेब्ला थांफिनो मास मोनसेबो जायाखैमोन नोंनि सिजारा अब्लाबो जे नों इसिबां लब गावनि नामाव हा नांगौ आलिपुरदुवारसिम स्कुटिजों फैदों नोङो ट्रेन गाखोबोदों जेब्ला थांफिनो नोंनि उदै सिजारा सादों ब्लिडिं जाफिनदों नों खिथादों आंनो आं बुंदों नोंनो गोरोंसिन मेडिकेल लाइननि दिनैसिमबो गोसोआव दं मा खालामनांगौ थ'दो नों थाङाखै जेब्ला साननै सानथाम जायो अब्लासो बुंबाय फुङाव सिखारनानै थैबा हामसिगौ आंखौ रावबो नायला बे समाव आं डाइरेक्ट बुंदों मा बुंदों नों प्रिति बिमा बिफानि सिगाङाव आंखौ फाननायसो जाबाय माथो नोंनि बिमा बिफाया मा सानगोन बिजामादैफ्रा फात्ताखौनो लायाना बिदिसो सानगोन माने बिदि बुंखो नों आंथ' नोंखौ दाख्लैनो लेंदों अब्ला बै सानखालिनो ट्रिटमेन्टनि थाखाय कामाख्यागुरि फैदों फैनानै गाइखेरा ओंखारो दे नोंना नों ओंखारानो फैनानै ट्रिटमेन्ट खालामजोबदों आंनि फैसाजोंनो दिनैसिमबो आं देखायनाय आं पेमेन्ट खालामनायफोरखौ जेब्ला नों थांफिननोसैयाव बुंदों गाइखेर मोनसे लानांगौमोन फिसानो आं लादों आरो नों मैयानि भिडिअ'आव मा बुंदों आंखौ गाइखेर मोननै बायनांनायनि बिदि खालामदों थगायनाङा आं थगायदोंबा आंनाव नांगोन मोनसे बायनो फैसा थोजोबैयाव आङो फैसा थोजोबैयाव आङो मोनसेखौ होथ'दो नों मोननै लानो होननायखाय मोनसेखौथ' आं पेमेन्ट होबाय मोननै लानो होननायखाय मोनसेखौ नों होथ'दो आं देखायदों गुगोल पेखौ गैला नै आं होफिनगोन मोनसे एकाउन्टाव दङ होननानै एटिएम गैया खाथियाव ओइबासिनो पेमेन्ट खालामना फैनानै गारिखौ दामफांफैबाय दरजाखौ बेखौ बिमाया उनाव फिसा बामगासिनो दं आंबो फैबाय गारियाव नों मानो रागा जोंखो नों बिदि नोंनि आंनि सानोमोनबा दानिबाव ट्रिटमेन्ट खालामनाया आंथ' खालामनाय नङामोन आं बुंदों आंबो नोंनि आंनि होननानै थानो हागौमोन आंनाव बिदि साननाय गैया दा आंनाव गैथ'यैखायसो आं नोंनो बुंदों पेमेन्ट खालामथ'दो फिसानि बे जाग्राखौ देखायलायबाय आं फोथाया
ओमफ्रायहाय बे पेमेन्ट खालामनांनायनि उनावहाय गारि सालायफिनबाय बे बुंनायखौ लाजिबायदां अब्ला बुंबाय बे बिमानि सायाव गुन्दा खांनो हायाबा फिसाखौ मानो जोनोम होनाय आं लाजिदों आं फावसो बावदों नोंनि खुगाया मानो एसे गाज्रि फार्स्ट टाइम बुदों आं सालायग्रा सिटनिफ्राय अब्ला आंनि दाया मामोन गुन्दा होनजानाय आं लाजिनानै थानाय सोबादों अब्ला फाग्लि बायदि जादों बिमा फिसा बिमाया भिडिअ लाबाय थादों उननिफ्राय दिनैबो दंबा बे भिडिअखौ हो आंनि प्राइभेट पार्ट हासुगोननो मागोननो बेबायदि मानसिजों संसार जाया डाइभर्स नांगौ बे समाव आं बुंदों फिसायाथ' नोंनिल' नङा बिदिबा आंबोथ' बुंनो हायो गोबां खोथा केस गेलेलायनायनिसो खोथा थांगोन माथो अब्ला बुंदों फिसाखौ सेनानै लांनो आं गिगौबा खारायखुन्थायाव सौहांलायदों गारिखौ सिरि थादो होननानै थाया बिसोरो जेब्ला हाइवे मोनहैयो लाइभ होलाबायनो नागिरदों फेसबुकआव लाइभ होलाबायनो नागिरनायाव आं बुंदों मानो बिदि होलाबायनांगौ नोंनिबो बदनाम आंनिबो बदनाम न'खरानो बदनाम आं सिख'हरदों मबाइलखौ गारिया खेंख्रा खेंख्रि जालाबायदों जेब्ला बिदि जायो बिमा फिसा बिसोर भिडिअ बानायगासिनो बिमाया उनजों आं सिरि थागौबा गिनां गारिखौ गोबां स्पिडआव सालायदों सिरि थाथोंसै साननानै आं बुंनो कनसेन्ट्रेट खालामनो आंखौ नङाबा गारिया सौदावसिगोन एक्सिडेन्ट जासिगोन नै नङाबा एक्सिडेन्ट खालामनाय जासिगोन नै सिरि थादों होननानै सिगिलांदों आं सिरि थागौबा थायाखै न'आव मोनहैनानै आंखौ ओंखाम जाहोदों लोगो बिसोर आंखौ थानायाव खेसेनो ओंखारदों बिमा बिफा गासिबो एफआइआर नांगौथ' बेखौ जोंनि फेमिलिखौ बुथारजोबनो नागिरदों बेबायदि खालामदों बिहावखौ बुहां माहां होनबावदोंना गोबां खोथा आंखौसो बुहां फैदोंमोन बिहावा बाव आं बुंदों आंखौ दांग्रोलाबायनानै लानाङा आंना आखाया थांफिनो गिदिर मानसिबाबो बाव फासयदों बिहावा अखानायै बुंदों हरावनो बुंदों गारिया फिसाजोनि नामाव दं एसे लन दंबावो आंनाथ' गारिया फिसाजोआ होनांजानो गिनानै गाबोननो गारिया ट्रेन्सफार खालामनानै ला बेनि प्रुफआबो दाबो दं आंनाव आं लिखित कर्टनि एग्रिमेन्ट गासिबो बानायनानै आंनि नामाव खालामफिननानै लानांदों उखिलबो दङ साखि सहि होग्रा